औवाखौ जों मानो लांफैदों आं दा खोन्थालांबाय थागोन आंनि फिसाया गिख'थार आरोना बारहुंखाखौ गिनानै औवा खाथामनो नागिरदों थिंआनो थिं सायाव माने बाथाम सायाव थिं दोन्दों आरो बेखौनो बारहुंखाजों उरायसि मोन्दों गावहा आं दा खोन्थालांबाय थागोन माबायदि दोन्दों आरो माबायदि उराय जानो गिदों आखायाव खेबजाबावगोनबो दहाय बायदि माबा दाननो फैनाया औवा दाननो फैनायानो रुवाखौसो आं लानांगौनो ओरै थांबाथाय नेसनेल गाखोहैबाय सिरलि आरो ओरै थांबाथाय जों गामि मोनबाय आमगुरि आरो बासुगाव लाइन देखाय बेयाव जों मैया बाजाराव थांदोंमोन आरोना न'आव थांनानै बाजाराव हाबबोदोंमोन बाजाराव हाबबोनायाव नै आंनि हासबेन्डनो मोनसे आरो आंनि उन्दैनो मोनसे लाबोदों आरोना सेन्देलखौ आं नोगोद फसायदों आरो गाननानै मानसिया समायदोंबो आरोना ओंखायनो लानो थिननायखाय लाबाय आरो सिफाय लानो बादोंमोन ओमफ्राय थेवबो ब्रा आं थिननायखाय लानाय जादों औवा लायनाया नै मालाय खामान्दोनि प्रेक्टिस खालामनो लादों